थांनाय गोलाव समनिफ्रायनो जि मिरु रोंगौथि आनजादखौ खुंबाय थानाय जादों आरो बेबायदि मिरु रोंगौथि आनजाद खुंबोनाया दिनै फैयै फैयै गासै 10 बोसोराव आगान होबाय। दा बर' बिजोंनि फरायसाफोरखौ फारफ्रोमबो बिथिङावनो जे साखा फारा खालामनायानो जे मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ एबसुआ खुंनायनि गुबै थांखि आरो बे मिसन आरो भिजनखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खामानि मावबाय थानाय जादों। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे मिसनखौ बर' हारियाव लाफानानै खामानि मावनायनि गेजेरजों दिनै गोबां बर' हारियाव दिनै जाफुंसार जानो हादों। मानो होननानै बुङोब्ला जाय जाय फरायसाफ्रा थांनाय गोलाव समनि आनजादाव जि बाहागो लाफैबाय, जि मिरु रोंगौथि सायख' आनजादाव बाहागो लानानै बिथांमोना एग्जामाव बाहागोदारि जाबाय, बिथांमोन फरायसाफ्रा गाव गावसिनि सोरबा डक्टर फरायनो गोसोफ्रा निट आनजाद लिरनायाव जाफुंसार जानो हादों, इन्जिनियार जानो लुबैनाय गथ'फ्रा JEE आनजादाव बे आनजादनि गेजेरजों बे आनजादाव रोंगौथि मोननायनि गेजेरजों बै आनजादखौ मोजाङै मोजां दिनै जाफुंसार जानो हादों। आरो बेबायदिनो जि गाव गावनि जि जिउनि थांखियाव जि आसाम सरकारजों खुंजानाय जि ADREनि दारै जि मोनसे साख्रि माखासे फोसावबाय आरो बेजों लोगोसेनो जि नेसनेल आरो स्टेट लेभेलनि जि माखासे आनजादफ्राव, बादायनाय आनजादफ्राव दिनै जाय जाय फरायसाफ्रा बै समाव आनजाद लिरबोदोंमोन, बै फरायसाफ्रा दिनै जाफुंसार जानो हादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसाफोरा बे मिसनखौ लानानै दिनै गोसो होसारनानै आरोबाव खामानि मावदों। दा दिनै आसाम नाङै गासै गं 18 जिल्लायाव बे समाव 226 मिरु सेन्टारफ्राव, आनजाद सेन्टारफ्राव दिनै बे आनजादा बे समाव जाबाय थानाय जादों। दा देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे बानजायनाय हाबाफारि, बे आनजादाव देग्लाय 10 थाखोनिफ्राय गासै 6,991 फरायसाफ्रा बे समाव लिरबाय थानाय जादों आरो 10 आरो 9 थाखोनिफ्राय गासै 7,223 सा फरायसाफ्रा बे समाव आनजाद लिरबाय थानाय जादों। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखायनो दिनै साफ्रोमबो फरायसा, फोरोंगिरि आरो दिथागिरिफोरखौ बे समाव खावलायहरनो नागिरदों जे फैबाय थानाय समाव गुन गोनां मिसनखौ लानानै जिहेथु खामानि मावबाय थादों आरो बे गुन गोनां सोलोंथाइनिनो गेदेरथार मोनसे मिसन जि मोनसे मिरु रोंगौथि सायख' आनजाद, बेखायनो फैबाय थानाय समाव मिरु रोंगौथि सायख' आनजादाव जेन साफ्रोमबो फरायसा, साफ्रोमबो फोरोंगिरि, साफ्रोमबो बिमा बिफाफ्रा जेन 100आव 100% गावबा गावनि गथ'फोरखौ जेन बाहागो लाहैयो, बेखौनो आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे समाव खावलायहरबाय।